खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोना मिथिगौदि फैगौ 13 नभेम्बर खालाराव रायजोनि गासै मोनबा बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो बिटिआरनि जा सिटलि बियाब बे सिटलि बियाबावबो इउपिपिएल दोलोआ एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि होनाय जागोन आरो बे बिजाथिखौ देरहा होनो थाखायनो इउपिपिएल दोलो बिजेपि दोलो आरो जथाय दोलो बिथांमोना एबा जथाय दोलो राजखान्थि दोलोफोरा बे समाव गोख्रों खामानि मावनो थाखाय दिनैनिफ्राय सिटलि बियाबाव जा स्टारिं कमिटि बे स्टारिं कमिटिखौ बे समाव दाफुंनाय जाबाय आरो बे दाफुंनाय हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बे समाव रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायदि सोरनिबा सासेनिल' साननायजों राजखान्थिया सोलिया होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि फैबाय थानाय जाबायदि जा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे उफ्रा बिसायख'थियाव देरहानायनि बाथ्राखौ एसेबां साननो गोनांथि गैया एबा बे देरहानायाव एसेबां खामानि मावनांगौनि गोनांथि गैया जेराव इउपिपिएल दोलोआ देरहाखागोन गोबां मानि भट मोननानै देरहाखागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय जाबायदि उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं सिटलि बियाबाव आरो बे सिटलि बियाबखौ लानानै मा बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि इलेक्शनाथ' दान मोनसेबो गैला 13 नभेम्बरनि गेजेरावनो बे जानानै थांगोन आरो बेनि थाखायनो दिनै जोंनि जथाय दोलो इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि केन्डिडेट जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय होनाय जागोन बे बिसायख'थिनि थाखाय जोङो थियारि जाबाय आरो बेनिनो स्टेरिं अफिसखौ दिनै बेखेवनाय जागोन टिकेटनि बेलायाव जेबो गन्डगल गैया जोंहा पार्टिया जा डिसिसन लाखानाय दं बेनो जागोन XYZ देरहानायखौ नुखानानै बयबो मोननो लुबैनाया थाखायो गतिके बेफोरखौ खर' सानायनि खोथा नङा पार्टिनि डिसिसन बायदिसो सोलियो सोरनिबा व्यक्तिनि डिसिसन बायदि पार्टिया सोलिया आरो जोंनि पार्टिया ओरैबायदि डिसिप्लिन मोनसे पार्टि सोरबाया ब्लेकमेलिं खालामनायखौ जों खेरखेराया गाबोन डिक्लेयार होगोन थाबैनो ओंखारसिगोन।